बे समाव दरं लकसभा बियाबखौ लानानै खुगा बेखेवदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गौतम दास बिथाङा। बे समाव बर' हारि नाङैनो भारतनि बिसायख'थि आय'गनि गोदानै बियाब दानायखौ लानानै गोजोन गैयैखौ लानानै सोमावसारबाय आरो दरं लकसभाया बिटिआरनि सिङाव थानाय बिधान सभा बियाबजोंनो अदालगुरि लकसभा बियाब जानांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांनायजों लोगोसे गोसोखां बिलाइखौ मैया बर' हारिनि गासैबो आफादफ्रा गथायबाय। नाथाय रायजो सरकारा माखासे बिधान सभानि महर मुस्रिजों लोगोसे बिधान सभा आरो लकसभा बियाबनि मुंखौ सोलाय-सोल' खालामनो भारत बिसायख'थि आय'गनो बिथांखि हरदों। बेनिनो दरं लकसभा बियाबखौ भैरबकुन्द लकसभा बियाब मुं खालामनांगौ होननानै आरो रायजो सरकारनि बे बिथांखिखौ गोजोननाय फोरमायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गौतम दास बिथाङा आरो दरं लकसभा बियाबनि मुंखौ भैरबकुन्द मुं दोननायनि थाखाय रायजो सरकारखौ साबायखर बावो। नाथाय दिनैनि समाव बर' रायजो राजानि गोसोआव मोनसे सोंलुआ सिखांगासिनो दि रायजो सरकारा बिथांखि लानाय दरं लकसभा बियाबनि मुंखौ मुंल' सोलाय-सोल' खालामना भैरबकुन्द खालामना दोनगोन ना बर' रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदि एबा दाबि दैखांनाय बायदि बिटिआर सिंनि बिधान सभा बियाबखौ लानानै 6 सिडुलनि सिङावनो भैरबकुन्द लकसभा खालामगोन। बेखौ लानानैनो गोबां बर' रायजो राजाफ्रा गोनो गोथो जागासिनो दं। थारैनो बे बाथ्राखौ फैबाय थानाय समासो मिथिसिगोन। আমাৰ নিৰ্বাচনী বিষয়া বা আমাৰ নিৰ্বাচনী বিষয়া নিৰ্দেশ মৰ্মে যি সমষ্টিৰ যি পুনৰুদ্ধাৰণ হৈছে তাত আমি বিটিচি চৰকাৰৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। কাৰণ খুব ভাল খবৰ যে যিটো আমাৰ দৰং লোকসভা সমষ্টি নামকৰণ কৰা হৈছিলে এটি লোকসভা সমষ্টি তাক আকৌ ভৈৰৱকুণ্ড নামেৰে নামকৰণ কৰা হ'ল। গতিকে বিটিআৰৰ দুটা লোকসভা সমষ্টি কোকৰাঝাৰ আৰু ভৈৰৱকুণ্ড পাবলৈ গৈ আছে। ভৈৰৱকুণ্ড এটি ঐতিহ্যপূৰ্ণ এটি পৰ্যটনৰ কেন্দ্ৰ আমি জানো। ভৈৰৱকুণ্ডৰ নামেৰে নামকৰণ কৰাৰ কাৰণে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমি নিৰ্বাচনী বিষয়া বা সংশ্লিষ্ট বিষয়াসকলক। ঠিক তেনেকৈ গোবৰ্ধনা সমষ্টিটো মানাস নামেৰে নামকৰণ কৰা হৈছে। মানাস বিশ্ব ঐতিহ্যৰ এটি কেন্দ্ৰ, ৱৰ্ল্ড হেৰিটেজ চেণ্টাৰ সকলোৱে জানে, সমগ্ৰ বিশ্বই জানে। গতিকে এই বিশ্ব ঐতিহ্য কেন্দ্ৰৰ লগত সংগতি ৰাখি গোবৰ্ধনাক মানাস নামেৰে নামকৰণ কৰাৰ কাৰণেও আমি বিটিচি চৰকাৰে নিৰ্বাচনী বিষয়া সংশ্লিষ্টসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু এই ক্ষেত্ৰত দেখিছোঁ যে বিটিআৰৰ প্ৰায় 12টা সমষ্টি আছিলে পূৰ্বে, এতিয়া 15টাকৈ সমষ্টি পাবলৈ গৈ আছে। গতিকে সমগ্ৰ বিটিআৰৰ বাবে বিটিআৰৰ ৰাইজৰ বাবে নিৰ্বাচনী বিষয়ে যি নিৰ্দেশনা দিছে সেই নিৰ্দেশনা যিসকলে পালন কৰি এই কাৰ্য কৰিলে আটাইকে বিটিচি চৰকাৰৰ পৰা আমি সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।